রাজ্যসভা এমপি বা লোকসভা এমপি এগুলো কি মেইন তাতে দিল্লির রাজ্যসভা কি করিব खुलुमबाय लोगोफोर बयखौबो फिन खनसे गोदान भिडिअ बरायबाय तो लोगोफोर बे समाव नोंथांमोननि गेजेराव मोननैसो जोबोद इम्पर्टेन्ट आपडेट शेयार खालामनो थाखाय नैबे भिडिअखौ लाबोनाय जालायबाय तो आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम तो लोगोफोर थारैनो जों बयबो मिथिखादों जोंनि बिटिसिनिफ्राय 3 एमपि मोननो थांगासिनो दङ अलरेडि सानैया दंखायो राज्यसभायाव सासे आरो लोकसभायाव सासे आरो राज्यसभानि एमपि अलरेडि इउपिपिएल पार्टिनिफ्राय जाय बिटिसिनि बारग'सिप मानगोनां प्रमद बर' सार बिथाङा एमपि महरै जा नमिनेसनखौ बिथाङा गथायबाय नमिनेसनलाय बिथाङा लेटारखौ माने अलरेडि नमिनेसनखौ होबाय आरो तो नोंथांमोना बयबो मिथिखादों दा बेखौ लानानै जोंनि बिटिसिनि चिफ मानगोनां हाग्रामा सार बिथाङा माखासे बाथ्रा बुंदों जे बिथाङा बुंदों तो जोंनि बिटिसियाव राज्यसभा लोकसभा बा पार्लियामेन्टनि जेबो गोनांथि गैया बा सेन्ट्रेल गभर्नमेन्टनि जेबो गोनांथि गैया तो बिथांनि बुंनाय बायदिब्ला काउन्सिलाल'सो जोंनि मेजर बा काउन्सिलाल'सो जोंनि दरखार बे काउन्सिलखौल'सो जोंहा सालायनायनि दायित्व दङ दा गुबुनाव थांनांगौ जेबो गोनांथि गैया होननानै बिथाङा फोरमायदों नाथाय बे बेसेबां गनायजाथाव नोंथांमोना जोबजासिम नायलां आं ससे भिडिअ क्लिपखौ होगोन आरो बिनि सिगां आं नोंथांमोननो नैबे बाथ्राखौ फोरमायहोनो नागिरदों जिहेथु बिहारनि चिफ मिनिस्टार सीएम नीतीश कुमार तो बिथाङाबो सीएमनिफ्राय रिजेन्टखौ लाबाय आरो रिजेन्ट लानानै दिनै राज्यसभायाव बिथाङा एमपि जानो थाखाय नमिनेसन बिलाइ गथायदों तो बे बाथ्राखौ एसे साननानै नायगोन तो अब्ला नोंथांमोना नैबे ससे भिडिअ क्लिपखौ नायग्रो जाय बिटिसिनि मानगोनां हाग्रामा सार बिथाङा मा फोरमायदों ভাল কথা আমার রাজ্যসভা এমপি বা লোকসভা এমপি এগুলো কি আমার লগত কি লেনদেন আছে আমার লেনদেনটো হ'ল বিটিচি উন্নয়ন হ'ব লাগে বিটিচি উন্নয়নৰ স্বাৰ্থত আমি কাম কৰিম বিটিচিটোৱেই মেইন তাতে দিল্লীৰ ৰাজ্যসভাত কি কৰিব কি আনিব শেষ হ'ল নেকি বিটিচি শেষ হৈছে হোৱা নাই ইউপিপিএলহে জানিব মই কি ক'ম আমাৰ মই কৈছোঁ বিজনেছ কি সমস্যা আছে বিজনেছ খালি পাহাৰ নাই মই পাহাৰ বনাম নেকি ৰাস্তা দলং এইটো ইলেকশ্যন কমিশ্যনৰ কথা সেইটো ইলেকশ্যন কমিশ্যনে যিটো গাইডলাইন দিছে সেইটো অল ইণ্ডিয়া হৈ আছে মই যিমান দূৰ জানো সেইটো হ'ল আপোনালোকে সেইটো মোক সুধি পেলাই মোৰ পৰা ক্লেৰিফিকেশ্যন মই দিব নোৱাৰে কেলৈ মানে সেইটো ইলেকশ্যন কমিশ্যনৰ কথা সেইটো গোটেই অল ইণ্ডিয়া হৈছে মই যিমান দূৰ জানো বাছ আপুনি ভাষণত কৈছে বিজনেছ যদি পাহাৰ লাগে পাহাৰো বনাই দিম বনামতো বিজনেছ পাহাৰ নাই আপোনাক পাহাৰ বিজনেছ বাকী ৰাইজে যদি কয় আমাৰ বিজনেছ সাব ডিভিজনৰ একটাও পাহাৰ নাই পাহাৰ বনাই দে বনাই দিম পাহাৰৰ সেইটো এডমিনিষ্ট্ৰেশ্যন ল এণ্ড অৰ্ডাৰ কিবাটো মোৰ হাতত নাই সেইটো ল এণ্ড অৰ্ডাৰৰ কথা ইলেকশ্যন কমিশ্যনৰ কথা সাব ডিভিজন হিচাপে আমাৰ বিটিচিত যদি 40টা ডিপাৰ্টমেণ্ট ট্ৰেন্সফাৰ হৈ আছে সাব ডিভিজনত হ'ব 40টাৰ ভিতৰত 39 ডিপাৰ্টমেণ্ট আমাৰ হাতত আছে সাব ডিভিজনত কাম হৈ আছে ইয়াৰ বাকী ডিপাৰ্টমেণ্টৰ কি হৈছে হোৱা নাই আমাৰ ট্ৰেন্সফাৰেবল ছাবজেক্ট নহয় ইয়াৰ ওপৰত আপুনি কুৱেশ্যন কৰিলেও মই উপায় নাই কি ক'ম পাৰিলে আমি সব ডিপাৰ্টমেণ্ট আনিব লাগে এইটোৱে চেষ্টা কৰিব লাগে নিৰ্বাচনৰ थारैनो नोंथांमोना बुजिबाय बिटिसिनि चिफ मानगोनां हाग्रामा सार बिथाङा मा फोरमायखो तो बिथाङा बुंदों जोंनि बिटिसि बा काउन्सिलाव सोरबा राज्यसभानि गोनांथि गैया लोकसभानि गोनांथि गैया माने सेन्ट्रेल गभर्नमेन्ट बा पार्लियामेन्टनि जेबो गोनांथि गैया जास्ट काउन्सिलाव काउन्सिलनिल'सो दायित्व लानानै काउन्सिलखौ मावनांगौ दा बेफोरबायदि बुंदों नाथाय बे बेसेबां गनायजाथाव नोंथांमोनासो बेखौ मिथिसिगोन जिहेतु नोंथांमोना नुदों दिनै बिहारनि चिफ मिनिस्टार नीतीश कुमार बिथाङानो गावनि सिबां गिदिर मोनसे रायजोखौ सालायनो हानाय गोहोखौ लानानैब्लाबो बिथाङा रिजाइन होनानै दिनै एमपिनि सिटआव बिथाङा जिरायनो नागिरदों बा राज्यसभानि एमपि जानो नागिरदों बिथाङा मोनसे गोलाव पस्ट होनानै बिथाङा फोरमायदों जे गोबां माने बिहारनि थाखाय बा जातिनि थाखाय बा गोबां खामानि मावनो थाखाय पार्लियामेन्टनि गेजेरजों बा एमपिनि गेजेरजों बिथाङा बे मोनसे सिमां दङ
माखासे खामानिफोरखौ मावनायनि दा बेफोरबायदि गोबांथार माखासे पस्ट लिरनानैबो होदों बिथाङा जितु रिजाइन होनाय समाव दा अलरेडि बिथाङाबो नमिनेसनखौ गथायबाय थ' अब्ला जोंनि बिटिसिनि सि मानगोनां हाग्रामा सार बिथाङा रायजोफोरनि सिगाङाव मानो थाखाय बेफोरबायदि फोरमायनो नागिरदों बेखौ माने पाब्लिक रायजो राजाफ्रासो बुजिसिगोन थारैनो जोङो मिथिगौ जे जि काउन्सिलनिफ्राय जे फाइनान्सियेल फान्डिंफोर फैयो जायखिजाया माने डेभेलपमेन्टनि खामानियानो जा जों पार्लियामेन्टनिफ्राय पास खालामनानै लाबोनो गोनां जायो माखासे खामानिफोरखौ दा पार्लियामेन्टआव पास खालामनानैसो जोंनि बिटिसिआव सफैगोन जायखिजाया खामानियानो पार्लियामेन्टआवसो जायो अब्ला दिनै बिटिसि काउन्सिलाव बेफोरबायदि नाङा होनना बुङोब्ला बेखौ सोरबायदिया गनायगोन सोरबायदिया गनाया गोबां आसरित दिनै चिफ मिनिस्टार बायदियानो रिजाइन होनानै एमपि सिटआव जिरायनो नागिरदोंब्ला जोंनि काउन्सिलावथ' आरो एमपिखौ मोननायनि थाखाय मानो दुखु बेबो माने गोबां कुइसन जादों आरो दा बिथाङा बुंदों आरो जितु बिजनि ओनसोलाव हाजो गैया हाजो बानायना होगोन दा बेफोरबायदि माखासे बाथ्रा बुंदों जाय बाथ्राफोरखौ माने गनायथाव नङा रायजो राजाफोरनि थाखाय गनायथाव नङा हाजो गैयि जायगायाव माने दरखार जायोब्ला हाजो नांगौ होनोब्ला हाजोबो बानायनानै होगोन माजों बानायना होगोन माब्रै बानायना होगोन माने मानसियाथ' माने सासे सिएमआथ' इसोरजों समान सक्ति गोनां नङा थ' बेखौ बेफोरबायदि माने बे माखासे आबहावा बे मिथिंगायारि सम्पदखौ माने सोरजिना होनो हानायनि मानसिनियावथ' इसेबां गोहो गैया नाथाय जिबायदि बाथ्राखौ बुंदों बे माने इसेबां जोंनि रायजो राजाफोरनि थाखाय गनायजाथाव जायाखै होननानै सानजाथाव जादों आरो जितु एमपिनिबो गोनांथि गैया रायजो सभानिबो गोनांथि गैया लक सभानिबो गोनांथि गैया होननाय बाथ्राफ्राबो बे माने गोबां साननो गोनां जोंनि बर' रायजो राजाफोरनि थाखाय बा बिटिसि रायजो राजाफोरनि थाखाय दा नोंथांमोना बुजिबाय जानांगौ बिनि सायाव आं बांद्राय बाथ्रा बुङा नोंथांमोना बयबो मिथिखायो बिनि सायाव मा फोरमायनो सानो नोंथांमोना कमेन्ट सेक्सनाव थांनानै कमेन्ट खालामना फोरमायहरदो